हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय सिबिनाय बयनोबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननो बावहरग्रोबाय। दा एसेब्लाबो नोंथांमोनहा थाम्बेलाव नायना मिथिबाय जानो हागौ आं मा बुंनो सानदों। दा नोंथांमोनहा एसेब्लाबो नायलांबानो जाबाय। आङो माखासे भिडिअ क्लिप होगोन, बेखौ नोंथांमोनहा नायलांदो। दा जोंहा दिनै कुसुगाव BPF ब्लक कमिटिनि हांख्रायनायाव नबिननगर प्राइमारियाव मोनसे बुथ कमिटिनि जोबोद मेहेरगोनां सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलाव जोंहा माखासे सेन्ट्रेल BPF बुथ कमिटिनिफ्राय माखासे सारमोन फैदोंमोन आरो कुसुगाव BPF ब्लक कमिटिनिफ्रायबो माखासे सारमोन फैदोंमोन। दा बिथांमोना फैनानै जोंनि बुथ कमिटिनि मेम्बारफोरखौ एबा दैदेनगिरिफोरखौ जोबोद मोजाङै बुजायलांदों आरो फैगोन नेक्स्ट इलेक्सननि थाखाय बिथांमोनहा प्रिपेयार जानो खावलायलांदों। दा बिनि थाखाय बिथांमोननिसिम जोबोद गोजोननाय जासिदों। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। जोंहा 100% फोथायनाय दङ नेक्स्ट इलेक्सनाव एबा BTC इलेक्सनाव जोंहा हाग्रामा सारानो देरहासार जागोन 100%। बेखौ आरो बयबो रायजो राजाफ्रानो मिथिबाय जानो हागौ। दा UPPL सरकारा दिनैहाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा लामाजों लांदों बेखौ बयबो बुजिबाय। UPPL सरकाराव जोंहा मा मोनखो आरो जोंनि बर' जाथिया मा गोमाजाखो आरो जोङो मा जानो थांगासिनो दं बेखौ जों बयबो बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय। बिनिखायनो मोनफ्रोमबो BPFनि मिटिङाव ज' रायजो राजाफ्रा फैनानै बा लोब फैनानै जयनिं जाफैगासिनो दं। बेखौ बयबो मबाइलफ्राव बा पेपारे जेरावबो नुगासिनो दङ। दा बिनिखायनो आंहा 100% फोथायनाय दङ नेक्स्ट इलेक्सनाव जोंहा हाग्रामा सारा देरहासार जागोन आरो फैगोन BTC आवबो हाग्रामा सारा देरहासार जागोन। मानो होननानै बुङोब्ला जोंहा UPPL सरकाराव जेबो गैया, माने खालि थगायनाय सरकार, सामसे थगायनो रायजो राजाफोरखौ। दा बिसिनि गुबै महरा सानफा एफा नुजागासिनो दङ। बर' रायजो राजाफ्राबो बिथांमोननि पार्टिनिफ्राय दोरोदबोगासिनो दं। माने BTC फैनायनि सिगां माने UPPLआव माने सासे सानै जायनाखि UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनाल' थाबोसिगोन बायदियै जों मोनदों। दा बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसोनिफ्रायबो आं खावलायनो सानदों, नोंथांमोनहा गुलुं गुजुं जायालासिनो बा उल्थां फाल्थां सानबाय थायालासिनो नोंथांमोनहा बै UPPL सरकाराव जेबो गैया होननानै साननानै दा जोंनि BTCखौ बासायनो थाखाय जोंनि हाग्रामा सारखौ नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहाहोनांगौ। अब्लासो जोंनि बर'नि साननायफ्रा सल्भ जागोन आरो बर'नि रायजो राजा लाइमोन सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' गासैनिबो सुबिदाखौ मोननो हागोन होननानै आं सानो। नङाबा जोंहा बायसान्सआव जुदि UPPL सरकारा जुदि देरहानांगौबा जोंहा बेयाव बिराद बिपद। दा बिपद माने खैफोद, माने बिसोर जुदि देरहाबावनांगौबा माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने ओरैबायदि माने दुखु खस्थ' सहायनांनो माने एकदम थियारि जाखादो आरो। जोबनायाव आं बेखौनो बुंबावनो सानदों रायजोफोर, जोंहा दाखालिसो थांनाय साननैसोनि सिगां कुसुगाव BPF ब्लक कमिटिनि सिङाव थानाय निउ रायखंबारि गामिनि माखासे माने गासिबो गामि दरसेनि मानसिफोरा बिथांमोनहा UPPLआवमोन। दा बेखौ आङो दाखालि भिडिअआवबो होखांबाय। दा बिथांमोनहा नै दाखालि बावैसो UPPLखौ गारनानै BPFआव माने लोब फैनानै गामियैनो जइन जाफैफिनबाय। जोबोर मोजांनि बाथ्रा। दा बेखौ नुनानैनो माखासे UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा गिलु फालु खर' सादों, खर'आव अर नांदों बिथांमोनहा। दा बेखौ खोनानानै बिथांमोनहा माखासे मानसिया फैनानै गामियाव धमकि लाफैदों। बेखौ जाय धमकि जाग्रा बिथांमोनानो मोजां मोनथिगौ। दा बिथांमोननिफ्राय आं बे खौरांखौ मोनदों। दा बिथांमोनखौ सिगिफैनाया ओरैबायदि जाहैदों, माने जाखानाय हाखौ मोननाय नंला, दानगोन जाहैबाय। आरो 2 नाम्बारा जाहैबाय अरुनदय दंबा अरुनदयाखौबो दानगोन। आरो 3 नम्बराव जाहैबाय
जायनाखि बिथांमोनहा माने सेल्फ हेल्प ग्रुप दंमोन, दा बिथांना सेंसन जाखाबायमोन जाहैदों फैसाया, दा बिथांमोननि सेंसनखौबो दानगोन जाहैबाय। दा बे रोखोम होननानै बिथांमोनहा सिगिफैदों। अनेक लासिं सिंनि खोथा, माने बिथांमोनहा मा रोखोम गावसोरनि खबजायाव लाबोनो हागोन बे रोखोम खायदा खालामनानै बिथांमोनहा खोथा बुङो। नाथाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दा थगायजानायनि सम गैला, दा बुजिबाय। दा बिनिखायनो लैहोर लैहोर फैनानै बिथांमोनहा BPFआव जइन जागासिनो दं। दा जायफोर जइन जादों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। दा बिथांमोनहा जाहाथे बेफोरबायदि सिगिनाय मानायफोरखौ जेबो साननो नाङा, नर्माल, माने बिथांमोनहा जेबो खालामनो हाया, नोंथांमोनहा नायलां, बेफोर गासिबो बुंनाय बिसिनि खोथा, बे रोखोम आरो। दा भिडिअ'आ बेखिनिल'नोमोन रायजोफोर, बेयावनो फोजोबथ'बाय। नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन आरो। थेंक इउ।